जोंनि दख'रानि बेन्दोंआव जानाय मोनसे घटनाखाय जों मैया खौरां मोननाय लोगो लोगो गामियाव फैनानै क्लिपाव नुखादो लोगोफोर नोंथांमोना गिबियावनो फिन खेब गासिखौबो बरायहरबाय थ' जोबोद दुखुनांथाव लोगोफोर दिनै बुंदों आङो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलां आरोना माने ओरैबायदि दुखुनांथाव आरो भिडिअखौ शेयार खालामना हो गोबां मानसिनि शेयार खालामना हो आरोना जाहाथे गासिबो गावनि बिमा बिफा गावनि गथ' गथाय कियारै थायो सेफै थायो आरोना दा जाथाया ओरैबायदि जाबाय लोगोफोर दा थिग बेबायदिनो जोंहा बर' बिमा क'क्राझार सेरफांगुरिनि सिङाव थानाय कुसुगाव होननाय गामियाव माने सानै गथ'नि बिमा गावनि हासबेन्डखौ आरो गावनि गथ' गथायखौ नागारनानै माने लाइन शट जाना सोरगोआव थांबाय आरोना दा जोबोद दुखुनांथाव जोंहा बर' बिमानि बर' लाइमोनफोरनि मेगन मोदैखौ नुना जोबोद दुखु नांदो नोंथांमोना फुल भिडिअखौ नायलांबानो जाबाय बेनिफ्राय जोंनि बर'आवसो बेफोरबायदि जाथाया जाबाय दोङो ओरैबायदि जोंनि खाथियावबो जादों देलाय जोंनि एसे गामि खाथियावबो जादों माने हाखा मानसिमोन बियो माने लाइन शट जाना थैदो आरोना मोखौ सोलायनो थांनायाव माने बे कारेन्टआ तारा गोलैना दंमोन आरोना दैयाव ओमफ्राय गास'नहैदो गास'नहैनानै ओइ मुस्लिमफोरा माने मटर सालायबाय थायो नालाय कारेन्टखौ डेन्जार खालामना दोनो आरोना बेयावनो जायो आरो सरकारफोरनिबो एसे दाय दोङो बेफोरो माने शट जालाबायनायफोरनिफ्राय दा आङो फुल भिडिअखौ होलांगासिनो नोंथांमोना नायलांबाय था जाथाय एलटि लाइन एबा एलटि माने मोब्लिबनि जे माने थार बेनि एसे साजोंहाय गामि खाथियावनो थानाय खुमगुरि गामियाव मोनसे जेजेएमनि प्रजेक्ट सोलिगासिनो दङ दा बे प्रजेक्टआवहाय 11,000 भल्टेजनि एबा एचटि लाइनखौहाय बोनानै लांदों दा बे एचटि लाइनआ बे 11,000 भल्टेजनि जे कारेन्टखौ जेजेएम प्रजेक्टआव बोनानै लांदों दा बेखौ जोंबो थांनानै नायनायाव नुबाय माने नैबे गामियाव लाबोनाय जे कारेन्ट बा मोब्लिब बेजों थारजों माने नांजाबलायनाय एसेल' बाखियाखै इन्सिनिल' खोथा आरोखि इन्सिनिल' खोथा दा बेबायदियाव बै कारेन्टआ नांजाबलायनायनि गेजेरजों मैया बेबायदि बेलासि समावहाय बे गामियाव माने फुरा कारेन्टआ मोब्लिबा जोंफ्लांजोबनायनि जाउनाव मोनसे न'खराव सासे संसार जाफुनाय रायजो खांफुनाय फिसा फिसौ खांफुनाय सासे बिमा बर' बिमाया रुंसारि जानो गोनां जाबाय देलाय बर' होननाय सासे बर' बिमाया बेजोंनो लोगोसे बे गामियाव जायफोरा बे कारेन्टखौ मोब्लिबखौ बाहायो आजिखालि बयबो न'खरा बाहायो बयनिबो न'खराव खाथा बर्डनिफ्राय लानानै न'नि माने दै बोखोग्रा मेचिन बा बेबायदिनो रेफ्रिजारेटर बा बेबायदिनो बिभिन्न रोखोमनि मोब्लिबारि जे माने मुवा बेसादफोर बेफोरो खहा जानानै दङ होननानै जोङो मिथिदों दा बेखायनो जोङो रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बिहथे बियो जोंनि दख'रानि बेन्दोंआव जानाय मोनसे घटनाखाय जों मैया खौरां मोननाय लोगो लोगो गामियाव फैनानै खौरां लाफैदों आरो दिनैबो फैनानै गुबै जाथायखौ जोङो मिथिनो थाखाय नाजादों दा जेरैबायदि जाथाया जादों बा जोङो नुफैदों बियो जोबोद दुखु गोनां बा बे जाब्रबथाया मोनसे सोंखारि जाथाव खारन बे जोंनि मोब्लिब डिपार्टमेन्टनि बे गोहैले आखुनि थाखाय बिथांमोननि माने सांग्रांथि गैयैनि थाखाय सोद्रोमाफोरखौ बबेबा मोनसे सरकारियानो जा बा डिपार्टमेन्टनि बबेबा मोनसे खामानियाव थिसननानै होनांगौ बेजों लोगोसे गामियाव जाय न'खराव जेसेबांखिनि खहा जादों बेनि खहा सुफुंथायखौ डिपार्टमेन्टआनो जा सरकारानो जा जाहाथे मोजाङै मोजां बिथांमोना नायबिजिरनायनि गेजेरजों बे सुफुंथायखौ खालामो जोङो बेखौ खावलायहरदों। जाथाया ओरैबायदि जाबाय
माने दा दिनाव बारहुंखा थाखायो आरोना दाब दाब जायगाफोराव गोबां बारहुंखा दै जायो ओमफ्राय थिग बेबायदिनो लाइन तारफोराव एबा कारेन्टफोराव दंफां बायना थायो सोरबा मटर सालायो सर्ट जाना थायो दैफोराव कारेन्टआ नांना थायो आरोना थिग बेबायदिनो दै लायनो थाङो खायफा मानसिफोरा दैबो गैया नालाय गामिफोराव बेयावनो माने गास'नहैयो आरोना कारेन्टआव आरो सरकारफोरा ओरैबायदि खालामदो दा माने डेन्जार लाइन तार पस्ट गायदो बेफोराव मोनबो मोनसे गुन होआखै आरोना माने सर्ट जाखायो आरोना माबा मोनसे दांना लाबा सोरबा माबा खालामबा डाइरेक्ट थैखायो आरोना बेबायदि खाबाय लोगोफोर जोबोद दुखुनांथाव आरोना माने गावनि फेमिलिखौ नागारनानै थांनो गोनां जाबाय खाफालाव मा लिरनाय थायो मानसिनि जिउ आरोना दा सोरनि खाफालाव मा लिरनाय दङ बेखौ मिथिया दिनै दङ गाबोन गैया माने लाइमोननि माने बिदिनो नागारलांबाय आरोना दा नोंथांमोना भिडिअ नुखाबाय आङो भिडिअखौ ब्लार खालामना होनाय जाबाय सरि लोगोफोर मानोना मोनसे अलरेडि भिडिअ हगारदोंमोन बेयाव माने एसे बोरैबा प्रब्लेम फैदों आरोना इउटुबनिफ्राय प्रब्लेम फैदों बेनिखायनो आं होफिननाय जाबाय ब्लार खालामनानै थाम्बनेलनिफ्रायसो फैदों ना भिडिअनिफ्रायसो फैदों दा जेबो हमनो हायासै आरोना आं भिडिअखौ होफिननाय जाबाय थ' नोंथांमोना सोरबा क'क्राझार सिरफांगुरि पाट कुसुगाव थायोबा कमेन्ट खालामहर आरोना दा जोबोद दुखुनांथाव नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहर मा सानो बे भिडिअनि बागैनो जोंनि लाइमोनफोरा एबा बर' बिमाफोरा माने एसे सेफै थाथों आरोना दिनै बे भिडिअखौ शेयार खालामनो हागो ओमफ्राय गासैबो फांफुं भिडिअफोरखौ शेयार खालामलाबायो नैफोरबायदि भिडिअखौ शेयार खालामनांगौ मानोना गासिबो नुनांगौ बेफोरबायदि भिडिअखौ होमबासो जोंहा सेफ थागोन आरोना गोबां गथ'फोरा गोबां बिमा बिफा रोङैफोरा माने लाइन नङाबाथ' जाथारा आरोना लाइनखौथ' नांखागो दा बेनिखायनो एसे सेफ खालामनांगोन आरोना लाइननिबाबो मानसिखौ माने आजिखालि मा खालामजोबदो आरोना सरकारा एसे सर्ट जाबानो मानसि थैनाय खोनाखायो आरोना सिगाङो एसे खममोन नाथाय दाना थैखायो आरोना सर्ट जाबा दा जोंनिथिंबो बेबायदिनो आसामिसआ थैखादो आरोना लोगो एसे नांनायावनो थैदो आरोना दा ओरैबायदि थिग दा नैबे मटर सटर खामलाबजोबलायनाय नोंथांमोना नुदों आरोना लाइन तारखौ आं देखायना होबाय भिडिअनो अलरेडि मटर सटर खामलाबजोबलायनाय माबायदि अबस्था जादों आरोना दा बेयाव मानसि थैया माया थैगोन आरोना मोनसे बुस्थुआनो जुदि खामलाबजोबदोबा मानसिनि गोसोआ मा बाव आरोना थैयालासिनो थायो होननानै दा बेनोसै लोगोफोर नोंथांमोना नायनो सुखुदिया जानांगौ ब्लार होनाय जाबाय दा बेयावनो एसे मोनथिदो आरोना गासैबो दा जोंहा सेफ थानांगोन होननानै दा बेनोसै दिनैनि भिडिअआ आङो नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन भिडिअखौ मिया हराव होदोंमोन आङो नैखौ होफिननाय जाबाय मिया हरनिया बेलेग आलदा नुदो देलाय ना हरफोराव खोमसि बोरैबा नुयो दाबो बेकग्राउन्डआव बोरैबा नुदो जेबो साननांला दा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय